गुन गोनां सोलोंथाइ आरो बायदि बिथिंखौ लानानै जों जिहेतु नोंथांमोना बे सेमिनारखौ बेखेवबाय मा सानो? जोबोर गोजोनथाव बाथ्रा। गलाघाट जिल्लानि सिङाव नैबे तिलिहाल जायगा हिरिम्बा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जखनथाइनि बे गेजेरजों बावहाय गोबां बाथ्राजों सावरायनायनि अनगायैबो बिथांमोनहा दिनै गुन गोनां सोलोंथाइ आरो साख्रि बाख्रिनि राहा आरो माब्रै दावगानांगौ आथिखाल बादायारि मुगायाव माब्रै जोङो बिहमथानानै जों सोलिनो हागोन बेनि सायाव मोनसे सावराय मेल बहाय जादों आरो बहाय माखासे रोंगौसाफोर फैदों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। सम आरो बुब्लिजों गोरोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे सावरायमेलखौ आजावदों आरो दिनै जों नुनो मोनदों जे बर' बिजों गायसननाया 60 बोसोरनि बारा जालांबाय आरो जोङो बे बर' रावा दिनै बुहुम फरायसालिनि दरखंआव फैबाय। बर' रावा 8थि फारियाव हाबबाय आरो बे रावा भारतबर्षनि मोनसे गनायथि जानाय राव। 24 रावनि मादाव दिनै बर' रावा मोनसे हादरारि राव हिसाबै गनायथि मोनबाय। जोङो दायो नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव जिथु माने गुन गोनां सोलोंथाइ क्वालिटि अफ एडुकेसन भारत सरकाराबो बुंगासिनो दङ क्वालिटि अफ एडुकेसननि खोथा आरो मुलुगनां जों नुनो मोनदों जे इउनेस्क'नि रिपर्ट बायदियै जों नुनो मोनदों जे माने गुन गोनां सोलोंथाइ नङाबा दानि बादायारि इनफरमेशन टेक्न'लजि 21st सेन्चुरि आरो एडुकेशन फर अल बे ओंथिजों जों खारफानो हानाय नङा। दिनै गोबाङानो बुंदों जे बर' बिजोंजों फरायनानै जेबो जायाखै। आं सानो जे मिडियाम इज नट ए फैक्टर। दिनै इंराजि बिजों आरो हिन्दी बिजोङाव फरायनाय जायफोरनिखि माने फरायसाफोर दङ बिथांमोनहाबो दानि बे माने दोरोदथाय मुगायाव ग्लबेलाइजेसन मुगायाव बादायारि मुगायाव बारा दावगानो हायाखै। नाथाय जों दिनै नुनो मोनदों भारतनि गाहाय मन्थ्रियानो गावनो होनदों जे गुन गोनां सोलोंथाइ लानोबा बिमा रावजोंनो लानांगौ आरो बिमा रावजों साइन्स एन्ड टेक्न'लजि टेकनिकेल आरो नन टेकनिकेल बे सोलोंथाइखौबो लानो हायो आरो बे टेकनिकेल नन टेकनिकेल सोलोंथाइनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ गावबा माने बासिनानै थानायनि अनगायैबो समाजखौ सिबिनाय बायदिसिना समाजनि फोथारखौ गोख्रों खालायनाय इयुन जोलैखौ माने गोजोन आरो मोजां थासारि लाबोनाय समाजखौ मोजां थासारि लाबोनाय बेखौ खालामनो हायो होननानै जों दिनै बर'फोरनि गेजेराव नुनो मोनदों जे थांनाय बोसोरफ्राव गोबां समाव जोङो बर' बिजोंजों फरायनानै गोबाङानो साइन्टिस्ट इन्जिनियार डक्टरबो जादों आरो देग्लाय जोङो गोबां बर' बिजोंजों फरायनानै APSC मोननाय जोङो बिजाथि लोगो मोनदों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो गारजेननि एवारनेस आरो फोरोंगुरुफोरनि बिथांमोननि गुन गोनां फोरोंनायनि जिथु राहा आदब बेखौ माने गोजौ थाखोआव लांनांगौ आरो दिनै NEP जादों माने नेशनेल एडुकेशन पलिसि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि। बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों 34 बोसोरनि उनाव गोदान सोलोंथाइ खान्थि जानो थांगासिनो दङ आरो बे सोलोंथाइ खान्थियाव माखासे गाइडलाइन दङ आरो बे गाइडलाइनाव दिनै फाउन्डेसन कर्सखौ लाफानानै गोजौ थाखोनि सोलोंथाइसिम माब्रै गुन गोनां सोलोंथाइ लांनो हागोन बेखौ भारत सरकारनि सुबुं जौगा बिफाननि मन्त्रालया जायखौ HRDD मिनिस्ट्रि होननानै बुंदों बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो आसामावबो बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों बिमा रावनि जिथुनिखि गुन गोनां सोलोंथाइ बेखौ होनो थाखाय नाजागासिनो दङ।
जों दिनै नुनो मोनदों जे केरियार काउन्सिलिंनि खोथाखौ बुंनांगोन जे जोङो गुबुन हारिया जेरखम केरियार काउन्सिलिं होदों जेरखम कचिं सेन्टार खालामदों बेबायदि जोङो कचिं सेन्टार खालामनांगोन आरो कचिं सेन्टार खालामोबा जोङो सेल्फ साफिसियेन्ट जानो हागोन जेरै एकाडेमिक नलेज एकाडेमिक क्वालिफिकेसननि बादैबो जोङो माखासे गुन गोनां जायखौ होननानै बुंदों खालि एकाडेमिक खालि शिक्षाखौल' डिग्रिखौल' लाबा बेखौ गुन गोनां शिक्षा होननानै बुङा गुन गोनां शिक्षाया जाहैबाय हार्बजनिन माने नोङो समाजखौ माने माबोरै सार्भिस होगोन माबोरै नोङो थांनानै थागोन माबोरै इक'नमिकेलि नोङो फाउन्डेसना स्ट्रं जागोन नों माबोरै माने मानसि हिसाबै थांनानै थागोन बेखौसो गुन गोनां सोलोंथाइ होननानै बुंदों दिनै गुबुन हारियाव जों नुनो मोनदों मिज'फोरखौ नाय केरालायानफोरखौ नाय बिथांमोनहा गावबा गाव थांना थानायनि बादैबो बिथांमोनहा समाजनि खामानि सिन्था खालामो बिथांमोनहा राजनितिबो खालामो बिथांमोनहा समाजखान्थिबो खालामो दा बेबायदिनो जोङो बर'आ इसेबांनाखि गोदोनिफ्राय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दानानै जोङो समाजखौ जौगाहोनो थाखाय नाजाबोदों जोंनि हारिमायारि आफाद दानानै जों जौगाहोनो नाजादों आरो बै समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन जे गावनि गोसो एबा नेसनेलिस्ट फिलिं जिथु जातीयता बोध हारिमायारि गोसो लानानै गावनि बिमानि राव थुनलाइ हारिमु बेखौ जौगाहोनांगौ जातीयता बोध हारिमायारि गोसो लानानै गावनि बिमानि राव थुनलाइ हारिमु बेखौ जौगाहोनांगौ नङाबा जोङो मुलुग दरबाराव माने हारि हिसाबै थांनानै थानाय हानाय नङा बे खोथाखौ बिथाङा आगोलनिफ्रायनो बुंदों आरो गावबो थांनानै था आरो मालायखौबो थांनानै था बे मोन्थोरजों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन आरो दिनै जों नुनो मोनदों जे आब्दुल कालामनि जिथुनिखि मोन्थोर आब्दुल कालामआ शिक्षानि बेलायाव सोलोंथाइनि बेलायाव गोबां बिथाङा मोन्थोर गालांदों बे मोन्थोरखौ जोङो जुदि आजावनानै लानो हायोबा बर' जाथियाबो मोनसे आबुं हारि हिसाबै जोङो मुलुग दरबाराव जों थांनानै थानो हागोन आरो जोङो आं आसा लाखियो बे हालामाव गोग्लैसोनानै थानाय बे ओनसोला दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 जथुम्मानि गेजेरजों मोनसे मेसेज खारगोन जाहाथे जोङो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो आरो जों उनफिननानै थाया आरो जोङो हारिमायारि लेभेलाव माने सोलोंथाइ बिथिंखौ जों जौगालांनो हागोन बेखौनो जों आसा लाखिनो हायो NAP बायदि जिहेतु नोंथांमोना जोबोद नाजाबाय थादों खिन्थु NAP बायदि जोंखौ बिमानि रावजों सोलोंथाइ होनो थाखाय नाजादों नाथाय आसाम सरकारा बबेबा बर' रावखौ फोजोबस्रांनायसो खामानि लाबाय थादों बे बेलायाव नङा बे बेलायाव जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो माखासे आसामनि जिथुनिखि हारिमायारि आफादफोर दं जेरै असम साहित्य सभा दं दिनै आसाम माने सात्र सन्था दङ फरायसा आफाद जोङो जयै जोङो बुंदों जे जिहेतु भारतनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि आरो HRD मिनिस्ट्रिया बिमा रावजोंनो टेकनिकेल नन टेकनिकेल एडुकेसन शिक्षाखौ लानांगौ होननानै बिथाङा बुंदों गोरलैयै माने गथ' गथायफोरखौ जोङो बिमा रावजों फोरोंनानै मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो होननानै बुंदों बे बेलायाव जोङो आसाम सरकारा जिथुनाखि सानखान्थि आरो बिगियान माने 6 थाखोनि बिथांमोनहा माने इंलिश खालामनो थाखाय जिथुनाखि केबिनेट डिसिसन बे केबिनेट डिसिसनखौ जों अजद दैखांनानै जोङो आसाम सरकारखौ बुंदों गिबि मन्थ्रिखौ बुंदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ बुंदों आरो लोगोसे जोङो टिचार एवारनेस खालामदों आरो गोबां जोङो एकाडेमिसियान इन्टेलेक्सुयेल बिथांमोननिफ्रायबो जोङो अपिनियनखौ लादों जे बिमा रावजों फोरोंनांगौ आरो माने जिथुनिखि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि NAP बावहाय लिरनाय दङ 1 निफ्राय आप टु क्लास 5 सिम फाउन्डेसन कर्स बिनि उनाव रिजनेल लेंगुवेज व्हाट डाज इट मिन आसामाव रिजनेल लेंगुवेजआ असमिया बर' बेंगलि बायदिसिना जोङो दिनै बे ओइसिडल' मोननाय बर' रावा
जोङो बिमानि रावजोंनो जोङो सोलोंथाइ लानो मोननांगोन आरो जोंहा बे दाबि दावासा थाबाय थागोन। दिनै जों नुनो मोनदों जे स्कुला मार्जार जादों, स्कुला एमालगामेसन जादों। जे एमालगामेसननि खोथाखौ बुङा, खिन्थु सरकारि स्कुलफोरखौ बिथांमोना मार्जार खालामजोबनानै बिथांमोना खाथिनि 1 किल'मिटार LP स्कुल, 3 किल'मिटार ME स्कुल आरो 5 किल'मिटार हाइ स्कुल, जेराव 1:30 रेशिय' सासे फोरोंगिरियाव 30 फरायसा थानांगौ, बे फरायसा गैयै स्कुलफोरखौ जे फरायसालिफोरखौ माने मार्जार खालामनाय। बे मार्जार खालामनायखौ जों आसाम गभर्नमेन्टखौ बुंदों जे बर' रावा दिनै डेभेलपिं स्टेज, गतिके बर' राव हायुङारि जनजातिफोरनि रावखौ बेबायदि नोंथांमोना इनाय भाबै स्कुलखौ जुदि फोजोबोब्ला आरो बे स्कुलखौ जोङो पाब्लिक मानिजों फैसा खांनानै रायजो राजायासो लुदोंमोन, बे स्कुलफोरखौ रैखा खालामनांगौ। आरो लोगोसे जेसेबांनाखि भेन्सार स्कुल दं, भेन्सार कलेजफोर दङ, जोंहा बिटिआर सुक्ति जिथुनाखि 2024 जानुवारि खालि माने UBPO, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDB मोनब्रै बर्डजों जालांदों। बाहाय रोखायैनो लिरनाय दं 6.3 जे जेसेबांनाखि माने भेन्सार स्कुलफोर दङ, बे सरकारि स्कुलफोर दङ, बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। बे बेलायाव जों नुनो मोनदों जे जोङो बिटिआर ओनसोलनि गं 26 कलेजखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बुंबोदोंमोन बर' थुनलाइ आफादा, दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै जोङो 10 गंल' जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों आरो दा प्रसेस बिथांमोनहा लागासिनो दङ। आरो जोङो होनदों जे स्कुला जिहेतु मार्जार जाबाय, मार्जार जानानै स्कुला गैला, खिन्थु जोङो होनदों जे टि गार्डेन एलेकायाव नोंथांमोना 100नि बारा माने मडेल स्कुल गायसननो थांखि लादों। बे मडेल स्कुलखौ हायुङारि जनजाति जेरावनाखि बर' बिजोंनि माने फरायसाफोर दं, मानसिफोर दङ, बे एलेकायावबो मडेल स्कुल बर' मिडियामनि खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो जोंहा इंलिसजों बिरुदि खालामाखै, इंलिसनि बेरेखा खालामाखै। इंलिस बिजोङाबो जाथों आरो इंलिस फोरोंनो हानाय रोंगौथि माखासे फोरोंगिरि थिसननांगौ, इंलिसखौ मोजां बुंनो हानाय फोरोंगिरि थिसननांगौ आरो नांगौ रोखोम फोरोंगिरि थिसननांगौ होननानै जों बुंगासिनो दङ। नांगौ रोखोम जोङो फराय बिजाब होनांगौ होननानै दाबि खालामगासिनो दङ। दिनै आसाम सरकारा हयथ' बेखौ उननि हाबाफारिफ्राव लागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आं आसा लाखियो बे थान्दै मेलाव बिथांमोनहा सरकारखौ नारसिनगोन आरो बेफोरबायदि दाबि दावासखौ लानानैनो दिनै बे 56थि थान्दै जखनथाया जाफुंसारगोन होननानै आं आसा लाखिदों। आरो गासैबो हाबाफारिया जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया जाफुंसार जायो, बेखौनो आङो मिजिंथिबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।